Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ बियाम सोदोब चेनेलाव बियाम सोदोब चेनेलनि गासैबो फेमिलि मेम्बारफोरखौ गोसो गोथारै बरायनाय थाबाय रायजो राजाफोर। दिनै बे गोजान मोनाबिलि समावहाय आं नोंथांमोनखौ माखासे बाथ्रा फोरमायनो सानदों। बे बाथ्रायानो जाहैबाय कि भेक्सिन लानाया गोबां गोनांथार बेबो नंगौ आरो लोगोसे माखासे भेक्सिनखौ माबायदि टाइपनि भेक्सिन होदों बेखौबो जोंबो मिथिया दे। गोबां मानसिफ्रा कमप्लेन हरदों। आं गोबां कल रिसिभ खालामबाय। जेब्ला आङो बे मादैनि भिडिअखौ होदोंमोन अब्ला आंनाव बिराद कल फैदों, बिराद गोबां बर' सुबुंफोरनि बिराद माने बे भेक्सिनखौ लायोब्लानो आथोननि जे सेक्सुवेलिटी बे गोमोरो मा गोमायै जाहैदों, माने गैया जायै जाहैदों ओरैबायदि माने। ओमफ्राय आं बुंबाय नोंनाव जादों नामा बेबायदिया नांबाय? आंनाव नङा, गुबुनाव जादों। सोरनाव जादों बेखौ नों खोन्थानो हागोन नामा नांबाय? खोन्थानो हाया। स' बेबायदिनो आरोना, प्रुफ होनो हाया, जेबो हाया, जास्ट बुङो। स' बेफोर माखासे बामसावनायसो जादों नामा आं बेखौबो सानो आरोना। ना रियेलि जामारदों आं बेखौ मिथिया। स' आं मोनसे भिडिअ नुबावबाय बेवहाय कि दुब्लिबारि मानि थांनानै जे भेक्सिन खालामहैनो थांनाय। स' नोंथांमोना बे क्लिप्सखौ नायबानो जाबाय। बे क्लिप्सखौ नायग्रोदो, आं बिनि सायाव माखासे बाथ्रा बुंलांबाय थागोनसै। নহয় এইটো আপোনাক একেবাৰে কি কয় হেৰি পুৰাকৈ নিনো ন, আপোনাৰ চাৰ্টিফিকেটহে লাগে হয়নে? বেলেগতলৈ চাৰ্টিফিকেটহে চাব হয়নে নহয়? বাকীটো একো নাই। বেজিটো বেছি নিদিওঁ, অলপহে দিম। চাৰ্টিফিকেটখন ওলাই লওক। ইমানটো দিম। পানীহে কোনো হেৰি নহয়। আপুনি আজি লৈ লওক, আজি লৈ লওক, কালিটো নাহো নহয়। এই ইমান অকণ দিম, মই দিম। সিহঁতে দাদাখন এতিয়া মই দিম। মইতো এইটো গাঁৱত দি চবকে দি আছো ন দাদা। আপোনাক অকণমান দিম, কমাই দিম। এতিয়া চব ফালৰ পৰা হেৰি লাগিলে মই কমাই দিম, হয় কি নহয় ছাৰ? কমাই দিম আপোনাক। বলক নালাগে, কেতিয়া ল'ব? কালি আমি নাহো, আমাৰতো বেলেগ ফালে ডিউটি আছে। गाबोनथ' जों फैया माने बिथिं बेनि दिनाव फैनो हागोन। हा दस्रा दिनाव फैगोन दा? दस्रा दिन माने অকলেৰ কাৰণে ক'ত আহি থাকিম? এইটো এইটো হেৰি নহয় নহয়, অকলে নহয় নহয়, ক'ত কিমান মানুহ আছে? মানুহ আছে আৰু আমি কালি ঘূৰিলো এইকেইটাত। এইফালে ঘূৰি লৈছো, এইকেইটা ঘূৰি পেলাই আজি ডেমোকোজন কি আছে সেইহে আহিছো। তেতিয়া আপুনি তেতিয়া কালি ল'ম বোলে, কালিতো আপুনি তাত গৈ ল'ব জানো? আজি অলপটোহে লৈ লোৱাটো নে কি ডাঙৰ কথা? এনে ৰেচন পায় নে নাই আপুনি ঘৰত? ৰেচন নাপায়? ঠিক আছে। स' गाइस, नोंथांमोना क्लिप्सखौ नुबाय बेवहाय माने मा बुंदों कि एसेबाबो लादो भेक्सिनखौ, नङा होमबा? एसेबाबो लादो। ओमफ्राय बिनि गेजेराव बे बुंदों कि खामानिसो मावहैदों बाहेरायाव दुब्लियाव, नङा होमबा? स' दुब्लियाव दिनै मानो होमबा गोबां सुबुंफ्रानो बुंदों कि भेक्सिन लायोब्ला खायसे खमजुरि मानसिफ्रा मा जायो? खर' गिदिंनाय जायो, गोबानाय जायो। प्रेक्टिकेलि आंनि माखासे फंबायमोन बिसोरनावनो आं सोंनानै मिथिबाय नंमारगौ, रियेलि खायसे सुबुंफ्रा गोबायो आरोना। ओंखायनो भेक्सिन लानायनि सिगां मा ओंखाम माने उदैखौ खालि खालामनानै थां, बेबायदि आरोना, नङाबा गोबागोन ओरैबायदि। खायसे स्ट्रं मानसिफ्रा गोबाया बारु, नङा होमबा? खायसे स्ट्रं मानसिफ्रा गोबाया, खायसे मानसिफ्रा दुरबल मानसिफ्रा जायो बेबायदि। स' बेनिखायनो बे मानसियाबो खामानि मावबाय थादोंमोन, खिन्थु बे मानसिखौ जर जबस्ति एसे थुथार होनबाय थादों आरोना। बे खुनु राइट्स जाया, बे बाथ्राया मोजां जायाखै आरोना। खिन्थु आं बेखौ बुंगोन कि बे आदैया बेयाव जे सावगार मोननाय बे आदैया भेक्सिनखौ लाबानो जायो, लाथारनांगौ आरोना लानायाथ'। खिन्थु बिथाङा मोनसे समय होनानै गावनो थांनांगौ। स' मोनसे खोथाया बेसो कि पाब्लिक एवारनेस होगोना होआखै भेक्सिननि सायाव? भेक्सिननि सायाव एवारनेस होगोना होआखै जे पाब्लिकफ्रा बे भेक्सिनखौ लानो फै, नङा होमबा? बबेबा जायगायाव होदों, बबेबा जायगायाव होआखै। स' नोंथांमोना दा बेखौ बुंलायगोन कि होदों होननानै, नङा होमबा? नोंनि जायगायाव होदोंबा माखासे जायगायाव होआखै, बेबायदि दै खोथाया बाथ्राया बेबायदिसो आरोना। स' होदों ना होदों, गासिबो जायगायाव होजोबनांगौ। मोनसेल' जायगा अबेबा जायगायावल' होबाल' जानाय नङा पाब्लिक एवारनेस बा भेक्सिननि एवारनेसा। स' बिसिनिसिम सहैयानो बाथ्राया। स' बोरैहाय बिसोरबो फैलायगोन, नङा होमबा? स' बाथ्राया बेनो आरोना। स' भेक्सिन लानायाबो गोबां गोनांथार आरो जर जबस्ति भेक्सिनखौ लाहोनाङा। फुल एक्सप्लेन खालाम बिथाङा भेक्सिनखौ मानि थाखाय लानो गोनां जादों आरो मानि थाखाय लाहोदों सरकारा, नङा होमबा? स' बेबायदि जे जर जबस्ति ओरै लायैखौ लाथ'यैखौ ओरै थुनाय। आरो लोगोसे एसेबां भेक्सिन लाहोनो गोनां जाथारदोंब्ला पाब्लिकनाव माखासे खामानि मावनाय दांनाय, नङा होमबा? दा बिथाङा दिनै हाजिरा मावदों बा सोरनाबा न'आव हाजिरा मावहैदों, नङा होमबा? स' बे हाजिरा मावनाय सुबुंखौथ' नोंथाङा भेक्सिन लाहोथारनो दे, लादो होननानैथ' बुंनो हायाना। मानो होनबा बिथाङा खामानि मावदों। जुदि बे भेक्सिन लानांगौबा, जुदि माबा मोनसे लोमजायोब्ला, माबा मोनसे दुरबल जायोब्ला, माबा मोनसे गोबायोब्ला खामानि मावनाया बन्द जागोन, अब्ला बिथांनि खामानि हाजिरा मावनायनि दिन हाजिरानि फैसाया सोर होगोन, नङा होमबा? स' बेबायदि खोथा थायो। स' बेनिखायनो बेखौ एवारनेस होनाया गाहाम। जुदि एवारनेस होआखैबाथाय भेक्सिननि मोनसे एवारनेस हो। आंनि मोनसे साजेस्ट, जुदि भेक्सिन डिपार्टमेन्टनि जुदि मानसिफ्रा बेफोरबायदिखौ सानथौनो हायाखैब्ला, स' जुदि सानदोंब्ला, जुदि जायगायाव मानो होआखै?
आंनावथ' इनफर्म फैदों माखासे जायगा होआखै उदालगुरिनि बहाबा खनायावबो बेफोरबायदियाव जों थिंबो होआखै जेबो जानला माला थुनो थाङो बा न'खरनि मानसिफोरखौ मोना स' बेयाव गावसिनिनो लस जाहैबाय थांलाय फैलाय नङा होमबा खरस गारिनि खरस मा खरस जे आं थांनो हाला बेयावबोथ' भिडिअ बेनो नङा होमबा थिग बेबायदिनो आरोना रायजो राजाफोर आरो नेक्स्टआव दं मोनसे बिराद लाजिनांगौ बाथ्रा स' बेबायदि खालामनाङा आरोना जुदि खालामनोब्ला बे गामिनि खोथा बेखौ भिडिअ खालामनानै भाइरेल खालामनो गोनांथि गैया मिथिबायना बे बबे जायगानि आं बेखौ मिथिया खिन्थु बेफोरबायदि खालामनायखौ स्टप खालामनांगौ आंनि फारसेनिफ्राय बिराद रिक्वेस्ट खालामबाय जुदि बे मानसिया दायनिगिरि बा दायनिगिरि बेखौ साजा होग्रा होदों नङा होमबा बाट भिडिअ खालामनानै बेफोरबायदि भाइरेल खालामनाङा जाय भिडिअ खेबग्रा आं बिथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो डोन्ट डु लाइक दिस अननानै आं नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामदे भिडिअखौ आङो एसे माने फिसा टाइपआव खालामनानै होगोन आङो बेखौ बारा गिदिर होआ नोंथांमोना बे भिडिअखौ नुबाय जानांखागौ भाइरेल जादों बे भिडिअआ दासान्दि बेनिखायनो बिनि सायाव भिडिअ खालामनो हरनायलाय जाय मानसिया रिक्वेस्ट खालामहरबाय आङो बिनि थाखाय बे भिडिअखौ आं बानायनाय जाबाय आरो लोगोसे बेबायदि भिडिअ खालामनाङा अननानै प्लिज रिक्वेस्ट खालामो बे मानसिया दायनिगिरि बा दायनिगिरि बेखौ साजा होदों खिन्थु नोंथांमोना बेबायदि भिडिअ खालामनानै जे खिथुनिथिं जे बेक साइडनिफ्राय भिडिअ खालामनानै देखायहरनांगौ गोनांथि गैया क्रौ क्रौ मानसिफोर इउटुबाव नायो नङा होमबा गोबां सुबुं लाख लाख मानसि नायो क्रौ क्रौ मानसि नायो हाजार हाजार मानसि नायो बिथांमोना मोनसे साजा होदों बिथाङा मोनसे लाजिथों होननानै स' बे गामिनि थाखायल' नङा होमबा स' मा इसेबां गिदिर खामानि मावदों आं बेखौबो मिथिया आं बेयाव बिनि गेजेराव हाबा जुदि हाबोब्ला बिथांमोनाबो गाज्रि मोनलायलांगोन स' बेबा मा गोरोन्थि मावदों मा मावदों आं बेखौ मिथिया खिन्थु आंना बेखौल' नुबाय जाय मानसिया खेबदों बे जाय मानसिया खेबखुमादों आं बिथांखौ रिक्वेस्ट खालामो बेबायदि खामानिखौ मावनाङा आंनि फारसेनिफ्राय गोसो गोथारै रिक्वेस्ट खालामनाय थाबाय अननाय आरो सिबिनायजों फेमिलि बिएम सोदोब चेनेल फेमिलि मेम्बार्स जानानै थ' रायजो राजाफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै बेनिखि नोंथांमोना जुदि भेक्सिन लायाखैब्ला आरो नोंथांमोननि गेजेराव दाबो पाब्लिक एवारनेस जायाखैब्ला अननानै भेक्सिन डिपार्टमेन्टआ पाब्लिक एवारनेस खालामहैथां आरो भेक्सिन डिपार्टमेन्टखौ खोन्थाहैथां जे जोंनि जायगायाव भेक्सिननि लानांगौब्ला नोंथांमोना जास्ट बिदि फैनाङा डाइरेक्टलि एवारनेस खालाम एसे फोरमायहोलाय जोंनि बर'नि गेजेराव जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद दंखायो स' बिथांमोननि सायाव लाइजाम लिरहोलाय बा हरहोलाय आरो बिनि गेजेराव सेन्टार मोनसे बानायदो होदो स' बिदि दुब्लि बारियाव थांलायनानै जे सासे मानसिया खस्थ' खालामहैबाय आरो बिनि गेजेराव बिजि थुजा हरा बेबो माने भेक्सिन लाजाहरा बेबो मोनसे दुखुनांथाव खिन्थु बेयाव लायैनि खारनाबो थानांगौ नङा होमबा स' नोंथांमोना थांबाय एफा जों थांबाय खस्थ' खालामदों बेखौ देखायनो थाखाय भिडिअ खेबनो थाखाय जों ओरैबायदि खामानि मावदों बेबायदि नङा आं बेखौबो नुहुरो बेयावबो अपसन मोनसे थायो जे नोंथांमोना खामानि मावदों नै जोङो दुब्लि बारिसिम फैलायलायनानै जोङो भेक्सिन खालामनो फैदों नङा होमबा बे मोनसे खस्थ' खालामनाय बेखौ बाथ्राखौ देखायनो सानदों नङा होमबा स' आं मोनसे रिक्वेस्ट खालामो बिथाङा जुदि हाजिरा मावदोंब्ला स' नोंथांनि भेक्सिनखौ लानो हाया बिथाङा स' बिथांनो समय हो नङा होमबा मानो होनबा बिथाङा जुदि दायो भेक्सिन लायोबा जुदि माबा मोनसे दुरबल जायोब्ला लोमजानाय ओंखारोबा मानो होनबा बिराद लोमजानाय साख्रुबनाय मानाय जाजोबदों होननानै खायसे नोंथांमोननि सिगाङावबो इनफर्म मोनखादों जानांगौ जायफोर बे बिजि थुग्रा स' बेनिखायनो मोनसे बिथांनि थाखाय मोनसे फ्रि डेज होनांगोन आरोना माने सानसे फ्रि दिन बे फ्रि दिनखालि बिथांखौ बिजि थुयोब्ला माने माबा मोनसे लोमजानायानो जा माबा मोनसे जाय बेखौ देखायनो हानाय नायनो हानाय नङा होमबा स' बिथाङा दा सोरनाबा न'आव हाजिरा मावदोंब्ला बेखौ थांनानै नों भेक्सिन खालामोबाथ' बे लाजागोन नामा लाजानायथ' नङा ना स' बेबायदि खोथाया बे बाथ्राखौ बाहायदों आरोना जुदि बिथाङा जुदि हाजिरा मावाखैब्लाबो बिथाङा गावनि न'आवनो खामानि मावदोंब्ला जुदि मानसि लादोंब्ला अब्ला बे खामानिखौ मावाब्लाथ' बिथाङा जाथारनाय नङा मावथारनांगोन ना स' बेनिखायनो फारनैथिंबो मिलायनांगोन जाय भेक्सिन थुहैग्रा बिथांमोननि समायखौबो नायनांगोन आरो जाय भेक्सिन थुजाग्रा बिथांनि समायखौबो नायनांगोन स' बेखौ नोंथांमोना मोजां सलिउसन लानानै नाय भेक्सिनखौथ' थुजानांगोन रायजो राजाफोर स' थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो लोगोसे बेबायदि भाइरेल माने भिडिअ ओरै बानायना खेबनानै बेबायदि हिन्जाव दख'ना मानसि खुनाय मानाय बेफोरबायदि प्लिज एसे खालामनो हादे अननानै प्लिज रिक्वेस्ट खालामो आं नोंथांमोनखौ गोसो गोथारै खुलुमनानै आरोना थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो शेयार खालाम थेंक इउ स' माच गुड नाइट जय हिन्द जय बर' हारिनि